हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो खेबसे फिन बरायबावबाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नै लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो अनसायगोन आरो जोबजासिम नायलांगोन आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैबा अन्नानै खालामना लादो लोगोफोर बिदिबा आङो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लाबोबाय नै लोगोफोर जोंहा गोजां बोथोरनि पिटुनिया आयै पिटुनिया लाबोबाय बेखौबो लाबोबावबाय नैबे रेड कालारनि नै बेयावबो दङ माखासे पिटुनिया दंबावो बिबारखौनो सिनायलाया माथो वाइटखौ बारबाय नै गेट फुला गेट फुल बेखौ आरो होनो बगेनभेलिया येल्लो कालारनि टुक्लुक्लु बारनानै दं नै बेयाव पिंक कालार नै आंना दाबो बार गायाखै लोगोफोर दाउस्रि आथिङा एसे लेट गायनाय जादोंमोन आंना आयै बार गायाखै नै सनाबाना अनाखाना बिराद बार' मसल गायदोंमोन आं बेयाव गुफुरबो दंमोन बे कालार दंमोन बेबो दंमोन आरो मोनसे एकदमबारे आवजार कालारा बेबो दंमोन आरो दाउस्रि आथिं अरिजिनेलबो दंमोन नै बिबारानो बारख'वासै बेनिया बिबारानो बारसे बारनैल' बारनानै थादों माने बेयो हासारखौ बोजोबो खोमा ओमफ्राय बेयो बारख'हैनो हायाखै बेयावबो गुफुरजों आवजार बै पिंकआ एकदमबारे कालारिंथार दंना बे कालार दंमोन येल्ल' कालारनिबो दंमोन गैया बारासै येल्ल' कालाराबो नै बेखौ दाख्लैनो लाबोना गायफैदों डिसेम्बरखौ बेबो बिबार थुफिबाय गायबाय नै आइया बिबारखौ आइ गायनायखौनो भिडिअ खालामबाय आङो आंखौ गायनो थिनदोंमोन ओमफ्राय आङो गायासै आरो आइ गायनायखौनो भिडिअ खेबबाय एसे गायखांबाय नै बेखौ बेनिफ्राय आं भिडिअखौ बारा गोलावै खेबबाय थायासै लोगोफोर नै गासैखौबो गायखांजोब्बायानो ओमफ्राय पिटुनिया गोरलै गोरलै दङमोन ना बेखौ गायथ'वाखै नै जानोसैलाय नै लोगोफोर जोंहा खुमब्राजों दाउ जानोसै दिनै माबा कालारखौनो बोरैबा नुथारहाय आंनि मबाइलाव खुमब्रा दाउ जानोसै नै आंहा लोगोफोर फुङाव जायाखैना बेखायनोथ' जाखाबाय आङो दानो 12:30 जाबाय जाखांनायनि उनाव आं दायो फुलि बानायनो नागिरदों नै लोगोफोर मोननैसो फुलनि दालाय हाखानानै लादों आरो ओमफ्राय बेखौ गारस्लायस्लाय दालाय दानखादोंमोन बे फुलखौ माखासेखौ ओमफ्राय बेखौ गारस्लायस्लाय आङो फुलि बानायनो होननानै लाबाय ओमफ्राय बे फुलि बानायनो नागिरनायावनो मोननैसो हादेरनानै हरबाय नै आं दा बे दालायखौनो मोजाङै हास'नानै लाफिनजोबनोसै लोगोफोर एफा गिदिर गिदिरथ' फुलि बानायनो हाया लायो बेनिखायनो आङो फिसा फिसा नांगौखिनिखौ हानानै लानोसै आरो ओमफ्राय बबेबा बिजौनि गोरलैद्रायखौ होला आङो बानायला बियो पिंक कालारनि जे बारदोंमोनना जोंनाव बेखिनिखौ गायगोन आं दायो दालायखौ हानानै लाखांजोब्बाय लोगोफोर बेनिफ्राय हासोनानै लानोसै आङो फुलि गायस्लायनाया बे फुलि गायस्लायनायनिनो प्लास्टिकआ दंमोन आरो ओमफ्राय बेयावनो आङो फुलि बानायबावनोसै नायनोसै थाङोना थाङा फुलि बानायनो सोलोंजेननोसै बेयो काटिं खालामनायाव होग्रा हरमन पाउडार लोगोफोर दालाय दानखानानै बे दालायखौ दैयाव सोमनानै ओमफ्राय बे पाउडाराव एसे सोमनानै गायोब्लालायनो रोदाया थाब थाब सुयो आरो ओमफ्राय आंबो बेबायदिनो खालामनायबाय नायनोसै रोदा सुयोना सुवा फुलाथ' दहाय फुङावनो दालाय दानखानायमोन नालाय बेखायनो एसे एसे रानज्रबखाबाय आरो उफाय गैया सोलाबासैना गायनोबो खामानिबो थायो नालाय बेखायनो गायनो हास्लाबासै दा बेलासिलायबाय नै दालाया एसे एसे रानलायलायबाय थाङा नायनोसै आङो गायनानै
नै लोगोफोर बे फांसे एल'भेराया फांनै दंमोन बेयाव ओरैबायदि बारायलांबाय ग्लब ग्लब नायलाय नै ग्लब ग्लब जाजोब्बाय ओमफ्राय आइया बेयाव फुल गायदेरनानै दोनबावबाय नै बिबार बारदों अनाखाना ओमफ्राय आं दा बे एल'भेराखौ बुखुनानै गायस्लायनोसै बे टाब मोनसेयावनो फांनै गायनोसै आं लोगोफोर टाब गिदिर गैला नालाय फुल गायजोब्बाय बेखायनो आं बेयावनो फांनै गायनोसै आरो ओमफ्राय एल'भेराया ओरैबायदि गोजौ जौखाबायमोन बेनिखायनो आङो रोदाखौ ससे ससे हास'नानै गारबाय रोदा एसे थाबानो जाखायो नालाय हास'ना गारबाय आङो ओमफ्राय सिगांनि गांखंनि जिहेतु गांखं हायो नालाय आङो बे गांखंनि हानानै ससे ससे थायो नालाय बेखौबो मोजाङै फोसाबबाय आरो आङो ओमफ्राय बेयाव गायनानै दोननोसै एल'भेराया सहसैनो थाङो आरो बारा गोब्राब नङा बेखौ फोथांनाया बुखुनानै रोदा गारजोबनानैबो गायस्लायफिननो हायो बेखौ गायखांजोब्बाय लोगोफोर आंहा ओमफ्राय नै ब्रनियाबो नेगासिनो आंखौ ब्रनि गारि फैगौ गारि सोगोन नामा ओंखाम जाफैदों ब्रनिया ओंखाम जानायनि बेदर मोदोमनाय नेफैदों ब्रनि मोदोम सुनाया नै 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 फेस पाकायलायबावसो ओंखाम जाखांबाय जाखांजोब्बाय नै दिनैनि फुलि बानायनाया नैबेबो फुलि बानायनाय मा मा गायखो नै लोगोफोर जोंहा बेहाय एसे माबा जालायलायदों बेयावबो गायबाय दुनिया फांथाम गायबासो मोजां नुगौमोन नामा नै बिथिंजायबो दङ बिबार थफिजोबहांबाय नै बिबार थफिबाय बेफोरो दा बिबार बारजोबसिगोन बेखौबो फुलि बानायनानै जायगायावनो बिफां गिदिरजोंनो गायनानै दोनफाबाय आं नै एल'भेराखौ आङो गायनानै बेयाव थुबुर खालामजोब्बाय नै लोगोफोर एल'भेरा गोजा बेयो नै बेयाव बिफां फांसे दंफालायो ओरैजायबो दङ नै फुला माखासे ओमफ्राय बिसोरो दा बिबार बारलाना दैज्लां गोजासो बेखायनोथ' बिसोरो बेखै दंजोबो नै वाइटखायनो सिनाया बेखौ बिथिंजायबो बारबाय नै दिनैनि ब्लगखौ बेखिनियानो फोजोबनोसै नेक्स्ट ब्लगखौ लोगो मोनसिगोन नोंथांमोना आंनि दिनैनि ब्लगखौ नायना माबायदि मोनखो अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरदो दा टिउसन दङ नालाय बेखायनो आङो बारा गोबाव ब्लग बानायनो हाला लोगोफोर बिदिबा नेक्स्ट ब्लगखौ लोगो मोनसिगोन दिनै थाखाय बिराद जोबबाय बाय